रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि इउटिउब चेनेलाव। बेबायदिनो जोंनि गासिबो कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअसफोरखौ सिगांसिन नुनो मोनो। लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनानै हो। तुझी स्माइल पे कितना मरदी तेरा कितना कर दी वे पावे सांवला ही रंग वे अखा च अखा पाले आ सुने जालायबायलै बिसिना अखानायबानो फेसबुक आरो वाट्सएप स्ट'रिसाव बेल'सै माथो। हामा जाखोरा मेब्ला मा नुलायखो नोंलाय बेरे फुंजानि। नैलै माबा गोदान गाननो फेसबुक नायबानो माबा सिख्लाफोरनि पिकचारजों लोगोसे बे गानखौल' खोनाथारसै। माबा किउट किउट स्माइलनि इन्ना लगदी पैना लगदी जिन्ना लगदी साबला रंग मेरा काला रंग मेरा नायल'सै गानानो मा जालांजोबखोथाय। सानफ्रामबो अखानायबानो बेखौल' नुयो आङो। दिनै बे होलायबाय गाबोन बे होलायबाय समफोर बेनो होलायबाय। दासान्दि बेल' सोलिथारगासिनो दंलै माथो गानफ्राबो मा नायबावनो जेरावबो बेखौल' नुथारसै। फेसबुक स्ट'रिसनि गोदान टिम संसो जाबाय नामाथाय बियो। माथो थिगब्रा जारलासोलै बे फेसबुकजोंबो। फाग्ला बिदिजों जायो। सिख्ला मोजां गैला बुकिं बुकिं सिख्ला मोजां गैला बुकिं बुकिं हिन्जाव मोजां गैला बुकिं बुकिं खालि गैला सिख्ला मोजांफ्रालाय खालि गैला बुकिं गोजा फिसाजो मोजांफ्रालाय बुकिं गोजा सिख्ला मोजां गैला बुकिं बुकिं सेंग्रा मोजां गैला बुकिं बुकिं गोजा रावनाबो सिंगेल गैला। खाट्रा गान खनबाय हयले नोङो लावदुम। बेफोरसो गान दानि जुगजों मिलायनाय गान। गानफ्राबो बोरैबा मिलायहैजोबथारोलै जुगजों लोगोसे फाग्लानो। माथो होनबावनो थब्ला बेफोरखौ मिन्थिनानैथ' खनखाबाय आंबो। दानि जुगाव सेंग्रा सिख्ला मोजां मोननांगौआ बे UPSC एग्जाम क्लियार खालामनांगौ बादि खस्थ' जाबायलै। जानला मोनला नंला गोदोनि जुगनि बादि। बेनो थ'लै लावदुम मोजां बुस्थुखौ आजिखालि मोनला बायला आरो गाज्रिफोरखौथ' मैगं थाइगं बादि मोनलाबायखायो, नाथाय लससो जायो। बेफोरबादि बुस्थुफ्राबो गासिबो थाखा फैसानि सायावसो सोनारसै आजिखालि। बेफोरबादि लबावनोथ' मोजाङाबो गाज्रि जानो हमो आरो गावनि लाइफखौ लस्ट खालामनानै लानाय जायो। जेबो मोजां नङा बेफोरो। मोजां मोनलायनायाव थाखा फैसाजों खारफानो नाङा, मेनानो जाहैबाय गोसोआसो आरो मोजां आखल आखुआसो। मोजां आखल आखु आरो मोजां गोसो थाबा जेब्लायबो थाखा फैसा गैयाबाबो गोजोन थानो हायो, खुसि थानो हायो आरो लाइफआवबो जौगालांनो हाखायो अट'मेटिकेलि। नाथाय नोङो थाखा फैसा दंबाबो आरो नोंनाव रां रुफा दंबाबो नोङो गोजोन खुसि गैयाबा बा थगायलायनाय नारसिनलायनाय नाख्रेबलायनाय थायोबा मा खुसि जानो। ओंखायनो जेबो लाब गैया। आखल आखुजोंसो नोङो लास्टिं होनो हागोन, मोजां आखल आखुजोंसो आरो मोजां गोसोजोंसो। गाज्रि गोसोजों नोङो दसेनो गाज्रि जालांगोन आरो दसेनो लामा ससेयावनो थुंगेलांगोन। जै हो लावदुम बाबा कि 100% सैथोखालै। बेफोरखौनोथ' मिथियालै दानि जुगनि मानसिफ्रा। बेफोरखौ मिथिनायबा संसारानो गोजोन जासिगौ। जीते रहो टोब्ला बेटे जीते रहो। जाला बे बोथोरजोंबो जेबो जाला, खालि अखा हाबाय थानाय। मोनायावबो हाबावालै बे अखाया। जेब्ला मानसिया फुङाव सिखारफायो अब्लासो बे अखायाबो सिखारफायो। मासि डिस्टार्ब दे, जेरावबो ओंखारनो हाला। मबाइलखौनो सानसे गाहाम नायबाय थानांगौ जायो। ओरैनो बिमाजों रायजालायनायसो जाबाय आङो मबाइल नायनो खम जारला। आरो नै जाङि फोराननाय बक्सार फोराननायफ्राबो रानखाला, अबेहाय गाननानै थांनो बाहेरायावबोथ' बाहेरायाव गाननानै थांनो हाला, ओंखारनो हाला जाहैबाय। जाङिफोरखौथ' एसे फोरानहोदो, एसेथ' ओंखारदो सुरिय बाबा। खम जारला फाग्लासो जाबाय। बे मबाइलखौ नायबाय थानांगौ जाहैबाय आरोना। ओंखायनोथ' आं बादि जाङिखौनो 10 खानसो बायनानै लानांगौलै मेब्ला जाम्बा। ओरैनो बुङा आं नोंखौ बायनानै लानो, नोंसो बाया दाना खस्थ' मोनदों। घन्टा नोंहा माहाजोनथारथ' ओंखायनोथ' बायनो हायो। बायनांसिगोनबोलै गयदानि उफाय गैला।
बे स्कलारशिपफ्राबो माला हाबबावोब्रा बेबायदि थगायनानैसो दोनलाबाय थाथारसै नामा बिसोरो हाबनांगौ फुरा हाबजोबबानो जायो स्कलारशिप हाबबासो बायजोबनोसै आं गेन्जि जाङि गासिखौबो दसखान बायनानै लाथारगोनलां रखरा बायदोब्रा दाबो बायनो हाखायोना नोंलाय मेरला फैसा दंखायो नोंनाव मांगोनासो आइफन लालायलायथारदों नोङो आंनोबो हरनांगोनलै गांथाम हरखा आंनोबो गिफ्ट मा गांथामल' गांबाखौनो होगोन ना आङो सिन्था खालामनाङालै बे मेब्ला दं सान्दियावहाय बेफोरसो लोगो दा माइ गुड बय बेफोरखौसो सिख्लाफ्रा मोजां मोनो मिथिबाय हे सिख्लाफोरखौसो रायखांबावदों ओरैनोबा सिख्लाफोरनि मोजां फट'खौबो नुलायलांला फेसबुकफ्रावबो नायदावनि र' खनसेबाव मा नुयो बा माथो स्टेटासल' हगारथारोब्रा बा लावथायनि स्टेटास मा नायनो बा लावगिनि स्टेटास मा नायनो खालि स्टेटास बा आलुनि स्टेटासखौबो नायदो खालि स्टेटास बा स्टेटासफोरखौ ओरैबायदि होयो जेनेबा प्र'सो जेनेबा बा गावसोरखौनो सुपार प्र' आल्ट्रा मेक्स नंखौना माखोब्रा गोसो जायोबा ओरैबायदि स्टेटास होगोन ना बे मेब्लायाबो सारा दिना मानो अखानायोब्रा बे स्टेटास होसिगोनलाय सानलायलायनायनि आन्दाय होलायलायगोन गोदान दिनखौनो फैजानो बालायलायगोन बिसोरो ओरैबायदि स्टेटास होगोन ना गोसो जायोबा आरो मा बेलाय नंबां जाबां मा मिम जालाबायखो बेलाय खामानि गैया दामानि गैया 100 बार नुखांखानाय मिम्सफोरखौबा मानो होबाय थालायोब्रा जालालै बे निब्बानि बेफोरजोंबो आरो नै मा जालायखो बेलाय हाबाब बे टिकटकनि बुहुदानो खाराखै नामालै बिसिनाव खालि बे टिकटकनि लड़ा लसन मा जालायखो बेलाय मा टिकटकनि बे टुकरा के मेरा प्यार हिन्जावजों गारजानांगौबा बिदि फाग्ला जानांगौ भिडिअ हगारबाय थानांगौलै बेबादिनो आरो बेलाय मा आच्छा मेरे प्यारी दो आखिया मानसिखौनो खिनो ओंखारजोबनायसो नुयो बे टिकटक भिडिअखौ बेफोरखौनो होलाजोबो बाले खामानि गैयालै मा जे जाबावगोन दीपक कालार बादि जाजोब्बाय बिसोरनि जिबना साननानै लादों बिसोरो हिर' जाबाय साल्लु भाई नाथाय जाबाय लाइबानो दीपक कालारनिसो खामानि गैया आरो नैबेथ' मा गावखौनो माबासो साननानै लाबाय नामा बेलाय एमाजननि मालिकसो साननानै लाबाय नामा बेलाय बिल गेट्ससो साननानै लाबाय नामा ब्रा बेलाय जेफ बेजस बाब ओरैबायदि पिक्सार होयो ओरैबायदि दामि देखायो जेनेबा एमाजननि कम्पानियानो एर'प्लेनजों डाइरेक्ट गावनि न'आव डेलिभारि होयो जेनेबा डाइरेक्ट फ्लिपकार्टआनो डाइरेक्ट मालिकआनो गावनावहाय डेलिभारि होयो खामानि गैया फाथो गोसो जायोबा बेफोरखौ गासिबो निब्बानि बेफोरखौ मा होनो आङो मेगन सालायबायब्रा बियो मेब्लाया मालाय देखायनायखौलाय मालाय जादों देखायथोंलै मालाय हादों नालाय देखायदोंब्रा जेबो बुंनाङालै बुंबाबो दायसै आजिखालि ओरैनोबा स्क्रिन रेकर्डिंनि जुगखा दसेनो माबा मोनसे बुंबाबो आलदा बुंदों होननानै फानजालाबायगोन भाइरेल खालामजालाबायगोन ओंखायनो बुंदावनोबो नांखाया जेबो होनहरनो नाङा खालामथों आरो जोंबोथ' जबलेसखासोना जोंबोथ' बिमा बिफानि सायावसो दंखायो बिसोरबो बिमा बिफानि सायाव देखायथों मा नायजादों देखायबाय थाथों बिखासोलै जेबो बुंनो आंथ' आजिखालि जेबो बुंथारला नंगौ नंनायालाय आंबो जेबो बुंहरलाबायखायाब्रा मा नांजादों आंलाय आंबो बिदियाव गैखायालै नाथाय बे भाइरेल जानायफ्राव नुफ्लांलाबायबा बिराद रागा जोङो आङो मानसिफोरखौ मा भाइरेल जालाबायगोन सेंग्रा सिख्ला बोराय बुरि मा हमजालाबाय थायो सोरबा हाबा जाखानाय सोरबा फिसा फिसौ गोनां मा होनबावनो बिदियाव बिराद रागा जोंखायोलां हमथानो हायाखै आङो मोनबा सौख्रुबजोंनो लुबैयो आं बिसोरखौ बेबादि बर' हारिखौ बदनाम खालामग्रा बिसोरो जोंफ्रा ओरैनोबा मोजां थायो बिसोरनो सेस गाज्रि खालामजोब्बाय बर' हारिखौ बेफोरबायदि मानसियानो जोंखायो दा आङो मासथिनि हा माथो बे भाइरेल बेमारा खारबाबो बे अनलाइन भाइरेला मालाबाबो खारनाय नङा दिनै दस्रा ओंखारलायगोन आरो समफोर गोदान ओंखारलायगोन बेबादिनो गोदान ओंखारबाय थालांखागोन जेब्लासिम बे ससियेल मिडियाया दङ आरो बे सेंग्रा सिख्लाफोर हमजानाय बेखौथ' मोनथियो दे जोङो सेंग्रा सिख्लायावहाय देरफुनाय समावहाय भुल जादों होननानै बेबादि जादों होननानै जोङो मोनथिनो मोनो बा बुजिनो हमो बेफोरबादिया जायो होननानै नाथाय जोङो दासान्दि बांसिन मा खोनायो बुरि बैसो जानाय हाबा जाखानायफोरनिसो बांसिन भाइरेल नुबावसै आजिखालि सोरबा हाबा जाखानायानो फिसा फिसौखौ गारनानै दस्रा हौवाजों खारफालांनाय केरेला खारलांनाय बांगाल हौवाफोरजों सोरबा हौवाया हिनजावफोर फिसा फिसौखौ गारनानै दस्रा जायगायावहाय लेबार मावनानै हिनजाव गदाय लाहैनाय सोरबा रान्दि हिनजावा
फिसाय थैजानाय लोगो लोगो दस्रा हौवाजों सोमोन्दो लाखिनानै थानाय गाज्रि सोमोन्दो लाखिनानै थानाय बेफोरखौ खोनानो मोनसै आरो नुनो मोनसै आरो निउसफ्रावबो दासान्दि नुगासिनो दं दे सोरबा सोरबा रान्दि हिनजावफोर फिसाय थैजानायफोर दस्रा हौवाजों सोमोन्दो लाखिनानै हाबा जानो नागिरनानै लांखारनानै थगायनानै बुथारहैजानाय गोदोना हासुजानाय अनेक निउस खोनागासिनो दं जोङो बेफोरबायदि थगायजानाय आरो माबानायफ्रा गासिबो दा बे बैसो जानायफ्रावसो बांसिन खोनानो मोनसै भाइरेलफ्राबो गाज्रि गाज्रि आखल सेंग्रा सिख्लाखौ बुजियो नाथाय बे बैसो जानाय हाबा जाखानाय हिनजावफोर हौवाफ्रा बेबादि खामानि मावनो समायाना खोनाथाव जाबो नङा बियो खोनाथावबो नङा आरो लाजिथाव जोबोद लाजिथाव सोर खोनासंनो मोजां मोननांगौ दे सेंग्रा सिख्लाफोर गासिबो बेफोरबादिखौ नायनानै खर' गाज्रि जालाजोबगोन अनलाइनाव बिसिनिसो गासिबो सिनेमाफोर बादि नुलाजोबनोसै आजिखालिनि जुगावहाय सेंग्रा सिख्लाखौ मोनथिबावो दानि जुगाव बे बोराय बुरैनिखौ मा नायनो नोङो बेफोरबायदि सोरबा रान्दि हिनजावनि सोरबा हाबा जाखानाय हिनजावनि गाज्रि गाज्रि माबा माबि खोनानाय बेफोरबायदिया जोंनि बर' समाजाव समायथावा नाथाय दासिमबो बेफोरो जोबनो रोंला बारासो जालांगासिनो दं बेफोरखौ जोङो स्ट्रं नोजोर होनांगौ रायजोफ्रा आरो बेफोरखौ जोङो दबथायनानै दोननो रोंनांगौ एसे नुबाबो जोङो हगारनानै होनो नाङा नङाबा बे भाइरासआ जोबोद गाज्रि भाइरास बेफोरबायदि भाइरासजोंनो जोबस्रांजोबो मोनसे संसारा नंखागौ नों होननाया बेबादि आखलजों गावनि फिसा फिसौनि लाइफआसो बरबाद जागोन गावनि फिसा फिसौआ बोरै मोजां जानांगौ बेबादि आखलजोंलाय गावनो गावखौ सामलायना लानो रोङाबा बोरै जेनेरेसना मोजाङै एरलांनांगौ गावनि इन्जयमेन्टखौल' साननानै बोरै फिसा फिसौनि फरायनाय लिरनाय डेभेलपमेन्ट जानांगौ नोंनि डेभेलपमेन्टआ बेबादिजोंनो जेनेरेसना बरबाद जालांगोन संसारा बरबाद जालांगोन फिसा फिसौआ मा जादों मा लोंदों मा फरायदों मा लिरदों बेफोरावथ' नोजोर होखाला गावसोरसो सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलैफोरबादि मोनखोना माखो इन्जयमेन्ट खालामबायनो मेला फुजा लाइन मारिबायनो बिदि बुथारहैजालाबायनांगौबाथ' फिसा फिसौआ जोब्बाय लाइफआ जोब्बाय बेबादिनो दंस' जाजोबगोन ना बेफोरखौ जानाय लोंनाय गावनि संसाराव मा जादों मा लोंदों बेखौसो नोजोर होनांगौ मालायनि लाइफखौ नोजोर होनो नाङाबा गावनि इन्जयमेन्टखौल' साननानै लानो नाङाब्रा बिसोरो बेबादि मानसिफोरखौ ओरैबादि जोंखावजोबखायो आङो जाय दानालि गावनि बिसि फिसा गावनि फिसा फिसौ गथ' गथायनि बारै जेबो साननो रोङा एखे सौख्रुबजोबनानै हाथाय थाथाय गाहोजोबनो लुबैखायो आं बेबादिखौ नों गाज्रिबा नोंनि जेनेरेसना नोंनिफ्राय 2 गुन गाज्रि जानानै नोंखौनो देखायफिनगोन ओंखायनो सोलायनांगौ आरो बेबादिखौ समाजाबो नायनानै दबथायनांगौ जों ज'यैनो खौसेयैनो बेबादिखौ फोजोबलांनांगौ बेबादि गाज्रि आखलखौ माथो दासो जादों दा मेब्ला बेफोरसो मोजां साननाय आरो मोजां बोसोन होदों नोङो मेब्ला आइ एम भेरि प्राउड अफ इउ बेबादिनो जानांगौ बेबादि जालांबासो जोंनिफ्राय बे भाइरेल फिभार बेमारा अनलाइन भाइरेला लासैनो जोबलांगोन बेबादि बुजिलायनानै मोजाङै मोजां जालायलांबासो भाइरेल फिभारफ्राबो जोबलांगोन आरो समाजाबो मोजां जालांगोन बेफोरसो बरिया होनखाबायलै नोङो आसोल जों बयबो गावनि गोसो आरो आखलखौसो साफा लाखिनांगौ आरो हिंसा हिंसि खालामनो नाङा आरो सैथोजों जेब्लायबो गसंनांगौ मानोना सैथोआ जेब्लायबो जैखा सत्यमेव जयते औ सत्यमेव जयते सैथोआ जेब्लायबो देरहासार भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुग्रोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों